लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' आंनि फार्स्ट स्टार्टिं भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं दिनै कलेजाव थांनो नागिरदों, जोंनि टंला कलेजाव। आं टंला कलेजावनो फरायोना। लोगोफोर बेयाव थांनो नागिरदों आङो, माने इउनिक आइडि जमा लागासिनो, बेखौनो जमायैनो थांगासिनो। लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, थुदो। लोकेशन नायनायसो थांगासिनो आरो 20 मिनिट्स लागोन। हाला आं गरमदो गोरिया बुरैसो जासाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर जों सफैबाय। जा भिर जाना दंखायो, हाबहोनो हागोन ना हायाथाय। गरमाव ना लाइनसो फाथिनांगोनथाय मिथिला आरो। हनै जा मानसि जाना दंखायो। नायनोसै कलेज केम्पासाव भिडिअ खालामनो हायो ना हाया। मबाइलथ' एलाउ गैखाया कलेजाव। सानसे बोथोराबो जा गरम, जा डिस्टार्ब खालामखादों। नै ओमफ्राय लोगोफोर जमा होनो नेगासिनो काउन्टाराव। रानि जागोन जायाखै? ओमफ्राय नै लोगोफोर नुदोंना जा मानसि खायो गरमदो खेन्थो नामावसो कर'ना भाइरास। सोरबा कर'ना भाइरास बेयाव जाफ्लांदोंबाथाय गैलालै सेस लोगोफोर। सरि जाया कर'ना जाया, रावबो गैया इयाव कर'ना बेमार गोनां। সেলফি ক্যামেরা ৰবাদে মই আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ এজন লগৰীয়া দেখা আছে। হাই কোৱা ন বিশাল গৈ এটা जि लाजिसोदो रानिया आंनि सासे लोगोमोन रानि। This is our college.
ओमफ्राय नै लोगोफोर रुमनिफ्राय आं थांनोसै स' आं थांबाय थानोसै दा आरो थांनायखौलाय मा देखायबावनो निरानि माफोरखौ जि लाजिदों दे नुबाय नोंगो आंनि क्लासमेट बड' डिपार्टमेन्टनि